दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै नैथि खेबनि थाखाय जोङो बेयाव खिलखाखु जि बरबारि ओनसोलाव होखारजानाय बा एभिक्सन खालामजानाय गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायफैदों आरो बे बाराव जों मोनसे पजिटिभ रिजाल्ट लानानै फैदों। थांनाय 13 मे तारिखआव कुनु सिगांग्रो बेबायदि नटिस होआब्लासिनो बा रायजो राजानो जेबो फोरमायाब्लासिनो गिदिरथार पुलिसनि मोनसे फोर्स लानानै गुवाहाटी मेट्र' एडमिनिस्ट्रेशना बे ओनसोलाव रायजो जानाय थागिबि बर' मिसिं आरो गुबुन गुबुन सुबुंफोर बे सुबुंफोरनि गं 91 जि परियालनि न' बे न'खौ अन्याय भाबै अमानबीय भाबै कुनु अन्नाय खानाय गैयाबासिनो सिमफायनानै होदोंमोन, जेराव जोंनि बर' बिमा जोंनि बाजै आब' बिथांमोना आखाइ खबजबनानै बिथांमोनखौ आर'ज खालामदोंमोन, माने हांख्रायदोंमोन जे अन्तत न'खौ सिमफायनाङा, जोंनो सम हो, जोंहा बेयाव धन सम्पति बायदिसिना मुवा बेसादफोर दङ, बेखौ जोङो बासायनो थाखाय बा दोननो थाखाय जोंनो सम हो। नाथाय बे बाथ्राफोरखौबो बिथांमोना खोनासङाखैमोन। दा बे जि जाथाय बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ रावजों जों सोंखारिदों आरो गोथौयै जोङो सरकारखौ माने सोंखारिनायजों लोगोसे बेबायदि अन्याय आरो इनाय जाथायखौ जाहाथे आरो माने खालामफिना, बिनि थाखायबो जोङो सरकारनिखौ जोङो दाबि दैखांदों आरो सोंखारिदों। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 13 मेयाव जि जाथाय जाबाय, बे जाथायनि उनाव बे जायगानि रायजो राजाया न' बां गैयाबासिनो 11 दिन दिनैसिम बिथांमोना बेयाव माने संसार जानांदों, थानांदों। 13 तारिखनि उनाव 16 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं गावनो मोनसे टिम लानानै रायजो राजाजों रायलायफैदों, खौरां लाफैदों आरो गासै तथ्य पातिफोरखौ जों लाजोबदों। आरो बेयाव जि रायजोफोर दङ 15-20 बोसोर बेयाव रायजो जादों, बिथांमोननियाव भटार कार्ड दङ, इलेक्ट्रिसिटि कानेक्सन दङ, बिथांमोना दिनै भट होदों मेट्र' जि मोनसे वार्डनि जि इलेक्सन बेयाव। दा बे तथ्यफोरखौ जों मोनबाय। बेनि उनाव 20 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव ट्राइबेल संघ आरो TMPK मिसिंनि आफाद जों जथायै धरना हाबाफारि जों लादों ससलाव। नाथाय ससलनि जोंनो पारमिसन होआखै, किन्तु जों धरनाखौ उइथड्र खालामाखै, बे जायगायावनो जों धरनाखौ लादों। आरो बे धरनानि मोनथाम मेम'रेन्डामनि दाबि दङमोन। बे दाबिया जाबाय इमिडियेट बेयाव जिखिनि एभिक्सन जादों बेखौ स्टप खालामनांगौ, बन्द खालामनांगौ। 2 नम्बरा जाबाय जे मानसिफोरनो हा होफिननांगौ आरो 3 नम्बरा जाबाय बे जि न' बां सिमफाय जाबाय क्षतिपुरन बेखौ माने बानायफिननायनि थाखाय होनांगौ। आरो बे धरनानि उनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जोङो जगाजग खालामदों आरो आसामनि गुबुन गुबुन मन्थ्रिफोरजोंबो जगाजग खालामदों आरो 21 तारिखआव बिथांनो जों लेटार लिरदों। 22 तारिखआव फुङाव 9टा बाजियाव बिथाङा 15 मिनिट सम टेलिफनाव आंजों बिथाङा रायलायहरदों आरो बिथांनो जिहेतु जोङो मेटारखौ गोथौयै जोङो एड्रेस खालामनाय जादों। बिथाङा बुंदों जे गुवाहाटीयाव बानपानि जायोब्ला, गुवाहाटी महानगरा लोमसावोब्ला सरकारखौ मानसिफोरा रायो, सोंखारियो आरो सरकारा दाबो गुवाहाटी महानगरखौ बानमुक्त खालामनो हायाखै। बेनिखायनो सरकारा नैबे ससलनि खिलखाखु जि बिलोनि सेरजों दै थांदों बेखौ एसे फेदेरनानै बिनि मोनसे प्रजेक्ट लानाय जादों। दा बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। बेनि सायाव जोंहा बुंनो गोनां गैया आरो बेखौ जोङो गुवाहाटी महानगरखौ बानमुक्त खालामनायाव जोंहा माने वेलकाम खालामो। किन्तु बिनि मिनिङा बे नङा जे बानमुक्त खालामनो थांनायाव बिनि थागिबि बर' मिसिं आरो बिनि गुबुन गुबुन हारिनि थागिबिफोरखौ होखारनांगौ, न' सिमफायनांगौ। बेयाव रायजो राजानिफ्राय जिखिनि कमप्लेन, जिन्जार हटेल दङ, सोरबा आजमल फाउन्डेसननि न' दङ, माने हा दङ आरो गुबुन गुबुन नेता पालि नेतानि हा दङ, बिथांमोननि हाखौ मानो उच्चेद खालामाखै? बिथांमोनाबोथ' जलाखयनि वाटार बडिज एक्टनि सिङाव गोलैयो। बे अबजेक्सनखौ जों मोन्दों आरो बे बाथ्राखौ जों बुंदों। दा बेखायनो गिबि मन्त्रि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनथाम दाबि जे एभिक्सना बन्द जानांगौ, बिथांमोननो हा होफिननांगौ आरो बिथांमोननो क्षतिपुरन होनांगौ न' लुनो थाखाय, बे मोनथाम दाबिखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदों। आरो मैया समबाराव, रबिबाराव जों रायलायबाय। मैया समबाराव आसामनि केबिनेट मिटिं दङमोन मोनाबिलिनि 6 बाजियाव आरो बे केबिनेट मिटिंनि जोबनायाव गिबि मन्त्रि बिथाङा आसामनि WPT मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथां
आरो लोगोसे आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल सेरिकालचार मन्त्रि WBDनि मन्त्रि UG ब्रह्म बे सानैखौ बिबान होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफाद आरो TMPK आरो बे होखारजानाय एभिक्सन खालामजानाय जि रायजोफोर बिथांमोननिफ्राय 7 बा 10 जन मोनसे डेलिगेसन टीम एबसु आरो TMPKनि प्रेजेन्सआव दिनै साननि 1 बाजियाव एकटायाव दिसपुरनि जनता भवनाव बिथांमोना मिटिं लिंदों आरो बे मोनथाम आयदानि सायाव बे सावरायनाया जागोन आरो सरकारा जिहेतु मोनसे पलिसि लादों प्रतिश्रुति होदों हा होनायखौ बिथांमोना एनसियर खालामदों क्षतिपुरन होनायखौ एनसियर खालामदों आरो एभिक्सनखौ बन्द खालामनाय बाथ्राखौबो बुंदों दा बिनि आन्दोआव मा दङ जे बेसेबां हा होगोन बबेयाव होगोन जों बुंदों बे जायगायावनो थाफैनो मोननांगौ आरो बे जायगायाव जुदि प्रजेक्टनि खाथिराव जुदि थानो मोनाब्ला गुवाहाटीनि बबेबा नङा बबेबा मोनसे मेट्र'नि सिङावनो जोंनो जायगा नांगौ जेराव जोङो हा पाट्टाबो मोननांगोन जेराव जोङो मालाबाबो आरो होखारजाफिननो गोनां जाया दा बेखायनो दिनै जों सावरायगोन मन्त्रि बिथां केबिनेट मन्त्रि सानैया बे बाथ्रानि सायाव गुवारै आरो गोथौयै बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्राखौ जों फोरमायबाय रायजो राजाजों जों रायलायबाय आरो जों बेयाव मोनसे कमिटि दादों कमिटि फर रिहेबिलिटेसन अफ एभिक्टेड फेमिलिस अफ बरबारि ओनसोलनि होखारजानाय रायजो राजाफोरनि पुनर्संस्थापन माने रिहेबिलिटेसननि थाखाय मोनसे आफाद आरो दिनै जों सावरायगोन आङो बे बाथ्राखौबो स्पष्टयै बुंगोन जे बे गासै जि जाथाय दिनै 11 दिनाव आगान होबाय गोबां मिडिया गोबां पर्टेलफ्रा फैनानै बेखौ कभारेज खालामदों सरकारनिसिम बेखौ माने दैथायहरदों आरो सरकारखौ नारसिननायाव बिथांमोनाबो मदद होदों दा बिथांमोननि जि रल बे रलनि थाखाय आं बयखौबो वेलकाम खालामो आरो बे बाथ्राखौबो लानानै माखासे बितर्क खालामदों जे माने दुलाराय बर' फरायसा आफादा माने नलपारायाव एभिक्सन खालामजानाय बे एभिक्सन खालामजानायनि सायाव माने एबसुनि आफादगिरिया रायजो राजानि भुल दङ होननानै माने बुंदों होननानै बे बाथ्राखौ माने मैया सोरबा सासे मानसिया बेयाव बुंफैदों दा बेयो मिसआन्डारस्टेन्डिं खोथाया जाबाय स्पष्ट जों बुंदों जे आसामाव थानाय जनजाति बा थागिबिफोरा कुनु कारनाव होखारजानो मोननाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव जायफोरा अबैध भाबै दखल खालामदों बिथांमोनखौ होखारनांगौ सरकारखौ सिसिटुआ एबसुआ दाबि होदों किन्तु सरकारा होखाराखै दिनै नलपारायाव जाबाय लामदिङाव जाबाय आरो नैबे थार्ड टाइम जों बुंनो जे कुनु कारनाव आसामनि थागिबि ट्राइबेलफोरखौ होखारनो मोना आरो होखारनाङा बेनो लास्ट जाथों बिनि उनाव जोङो कुनु कारनाव बेबायदि सैज्य खालामनाय नङा बे बाथ्राखौ जों सरकारखौ रायदों सोंखारिदों जेसेबां बाथ्रा बुंनांगौ बुंदों किन्तु बिनि सलुसननि जों लामाबो दिहुननांगोन दा बेखाय नलपारायाव जि जाथाय जाबाय नलपारा हाजोआ जाबाय माने फरेस्ट लेन्ड आरो बे फरेस्ट लेन्डआव बर' ट्राइबेल आरो गुबुन गुबुन माहारिया बेयाव जायगा आवग्रिनानै दङ फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा पट्टा बा हानि माने माबा मोननांगौ दा बेयाव मोनसे NGOआ ससेलनि माने नलपारानि हाखौ दान होनानै गालांदोंमोन जेराव बर' मानसिफोरा बा ट्राइबेल मानसिफोरा रायजो जादों किन्तु बिनि गोजौआवबो दावखोनानै माखासे मानसिफोरा साल बागानावबो हाबैदों आरो बे साल बागानाव हाबैनाया जोंनि थाखायबो बियो गनायथाव नङा दा बाथ्राखौ ओरै बुजिनायासो साबसिन जे 20 बोसोर सिगां 2005आव फरेस्ट माने राइट एक्ट आइन पास जादों बे मथे 2005-06नि सिगां जायफोरा फरेस्ट ओनसोलाव जायगा आवग्रिनानै दङ बा रायजो जादों बिथांमोननो हानि अधिकार होनांगौ सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा 2005नि सिगां रायजो जादों बे हानि पट्टा मोननांगौ नलपारायाव जायफोरा दिनै रायजो जादों बिथांमोना जुदि 2005नि सिगाङाव रायजो जादोंब्ला बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ 20 बोसोरनि सिगां फैनाय आरो मैया फैनानै दाखालि फैनानै जुदि हाग्रा सिमफायनानै थायोब्ला बे मोननै बे सानै मानसिया एखे जानो हाया 20 बोसोरनि थाखाय जों जास्टिस बिगोन मैया दाखालि फैनायनि थाखाय जों एखे जास्टिस बिनो हाया दा बेखायनो सोरबा गोदानै जुदि बेयाव माने साल बागान सिङाव हाबनानै जुदि माने हा लादोंब्ला बेखौथ' जोङो मोजां खामानि जादों होनना बुंनो हाया दिनै उल्टा पानियाव क'क्राझाराव नाय दिनै लुंसुङाव नाय बा गुबुन गुबुन बिटिआरनि बा गुबुन गुबुन आसामनि हाग्रा ओनसोलाव माने 2005नि सिगां जायफोरा हाग्रा ओनसोलाव रायजो जादों बे ट्राइबेलफोरनो हानि राइट होदों आरो राइट होनो थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकार जोङो फरेस्ट राइट एक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आइन बायदियै जोङो नारसिनदों आरो सरकारा होनोबो बाध्य जादों किन्तु बाथ्राया जाबाय मा मैया दाख्लै जुदि सोरबा साल दंफां सावनानै
सोरबा दंफां दानफायनानै उल्था पानियाव थायोबा नों बिथांनिखौबो जास्टिफाइ खालामगोन नामा होमबा जोंनो हाग्राखौ नांगौ ना जोंनो माने हाग्राखौ सिमफायनांगौ बे हाग्राया जोंनि प्रपार्टि जोंनि जिउ थांना थानायजों जोंनि आबहावाजों सोमोन्दो दङ आरो बे हाग्राजोंनो बर' फिसाफ्रा दिनै रायजो जाबोदों दा बेखायनो जास्टिफिकेशननि बेलायाव जों जुदि दिनैनि एनक्रस जानाय आरो 20 बोसोर सिगां रायजो जानायखौ जों जुदि इकुवेल ट्रिट खालामोब्ला जोंनि ओनसोलाव मोनसेबो हाग्रा थांना थानाय नङा हाग्रा बासिनाय नङा आरो बिनि दायनिगिरिया जोंनो जागोन दा बे बाथ्राखौसो आं बुंदों बेखौ लानानै दिनै जायफोरा बितर्क सृष्टि खालामदों जायफोर इउटिउबारफ्रा दिनै गोबां माखासे बाथ्रा बितर्क सृष्टि खालामदों आं खावलायगोन सनितपुर बिश्वनाथआव थांनानै बिथांमोना जे 20 बोसोराव फान्डामेन्टेल राइट्सनिफ्राय बन्चित जाबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव भट होयो बिथांमोना ना दै मोनलोङो बिथांमोना ना माने आइवाइ न' मोनो ना पिआरसि मोनो बिथांमोना ना कारेन्ट मोनदों ना मेडिकेल फेसिलिटि मोनदों बिथांमोननियाव ना स्कुल दङ ना बिथांमोना आर्मि पुलिसाव खारनो थाखाय पिआरसि मोनो बिथांमोना भारत सरकारनि गासैबो डेभेलपमेन्ट आसाम सरकारनि गासैबो डेभेलपमेन्टनिफ्राय दिनै बन्चित जादों बिनि थाखाय मानो हाबा मावाखै आं बेखौसो खावलायगोन जे बै जोंनि माखासे जायफोर यां आरो बिराद डेडिकेटेड जायफोर इउटिउबारफोर दङ सनितपुर बिश्वनाथआव आङो बोसोरसे बोसोरनै बोसोरबा थानानै सरकारखौ नारसिननायनि बा बे ओनसोलनि रायजो राजानि हा पट्टा मोननांगौनिफ्राय लानानै फान्डामेन्टेल राइट्सनि डेभेलपमेन्टखौ मोननांगौखौ लानानै जिखिनि मेटार दङ नोंथांमोना बेयाव थांनानै हाबा मावहैयो बेयाव नोंथांमोना बाथ्रा बुंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो जों बेयाव दङ दा बेखायनो फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै बितर्क खालामनायनि बाथ्रा गैया खोथाफोरखौ मोजाङै जों स्पस्तयै बुजिनांगोन आरो बे समा एरला एरसि माने बांसावलाबायनाय बिनि नङा बे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि प्रिन्सिपल गावनि अन कर्स अफ एक्सनाव हाबा मावदों आरो नैबे सल बरबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जास्टिसनि थाखाय जोङो धरनाबो होदों आन्दलनबो खालामदों मेडियायावबो बुंदों सरकारजोंबो जोङो माने मेटारखौ प्लेस खालामदों आरो सरकारा बिनिनो फिथाइ महरै दिनै मोनसे रिजाल्ट होनो थांगासिनो दङ जों खोथाल' बुंनानै थायाखै दा बेखायनो रिजाल्ट ओरिएन्टेड इन प्रिन्सिपल अन कर्स अफ एक्सनाव एबसुआ धैर्य सहकारै खामानि मावदों एबसुआ 55 बोसोरनि आफाद बर' माहारिया बे आफादनि हाबा मावनायनि सायाव मोजाङै मिथियो बुजियो आरो बेखायनो जायफोरा नमस्य बेक्ति जायफोरा वेल नन बेक्ति बिथांमोना एबसुनि सायाव बेबायदि कमेन्ट होनाय बितर्कआव लाबोनाय मालाबा बुंफेराखै आं बेखायनो खावलायगोन बर' रायजो राजाया बे गासै बाथ्रानि सायाव मोजाङै नायबिजिरगोन होननानै